खारनानैबो दंखायो सैथो खोन्था। पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना, पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन। बिथांखौ आं सिखाव बुंनो नागिराखै, गावहा मोनसे माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा, नंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों। खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै। आरो बिथाङा मोनसे स्पिचाव लाखिदों जे हाग्रामाहा फैसा गैया नङा, फैसा दङ होननानै। दाहार लानानैबाबो गेलेगोन होनदों। ना, हाग्रामाया फैसा दङब्रा। हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों, दा फानगासिनोबो दङ। आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्दक होफालागासिनोबो दङ। आं हानिनो EM हिसाबै सोर हा फानदों सोर हा बायदों बेखौथ' जों खबर मोनबाय थाखायो नालाय। दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ, क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ जेनेरेल थाव दिफुखौबो बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय। बेनाव थाखाया जोबखाया, खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया। थाखाजों बायनो हायोमोनब्ला BPFआ थांनाय बारावबो सरखार दागौमोन। मानोना खाम्फाया 24 खौथि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव, थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन। कोटि कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बड'लेण्डनि रायजो राजाफ्रा BPFजों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा। बड'लेण्डआव BPFनि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय, बेखौ नागिरनानै मोनखाला। हाग्रामाया मानो गावखौ सिमान लानो गोनां जादों? खारनानै दं होननानै माने सिमान लानो गोनां जादों? सिमान लानो बायध्य'खा बेहा, बियो कमप्रमाइस खालामनोबो बायध्य'खा। गथिखे समजों लोगोसे जों दिन्थिलांगोन। दा बुङोब्ला अभार बुंनाय बायदि जागोन नालाय, सम फैथोंसै।